네, 위창근하는 성리 보로랜 유니버시티 보이스 호스텔이 담프라구 네, 위창근하는 성리 보로랜 유니버시티 보이스 호스텔이 담프라구 जायखिजाया बिथांमोना मैया हरसेयावल'सो प्रेक्टिस खालामनाय जादों गेना गोरोन्थि जायोब्ला बिथांमोना निमाहा होगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय बिथांमोनानो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि दामग्रा ग्रुप
ให้ผมนั่งเอาไว้ก่อนโอ้ยอ่ะ Warrior, hai pemain.
बैसागु मोनलायदों गोसोआव
What a beautiful performance by Orion. Guru
Consejo Korea akan menanggo sampai jam ini teman.
American sausage. This is the tribute. Give a big round of